गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। चिरांनि सान्थिपुराव एसटि हारनि थाखाय आयेनारि मोनथाय सांग्रांथि आरो सुबुं मोनथाय हाबाफारियाव बनसुनि आफादगिरिया बाहागो लादों। अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि बानजायनायाव चिरां जिल्ला सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव ट्राइबेल हारिनि आयेनारि मोनथाय आरो सुबुं मोनथायनि सायाव सान्थिपुर ओनसोलनि गावबुरा आरो रायजो राजाखौ लाना मोनसे सांग्रांथियारि मेल लानाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय बुंथिगिरि हिसाबै बाहागो लायो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि बोसोनगिरि राजु देउरि आरो बनसुनि आफादगिरि बनजित मन्जुल बसुमतारी, हेमचन्द्र ब्रह्मजों लोगोसे चिरां जिल्ला राभा फरायसा आफादनि नेहाथारि आरो सान्थिपुर ओनसोलनि मेलेमजिबि गोबां आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। गुवाहाटी नोगोरमानि मोनसे भारा न'आव अनुष्का सैकिया मुंनि आइजोखौ जिउ गैयै थासारियाव बोखांदों। धेमाजि जिल्लानिफ्राय गुवाहाटी नोगोराव बिउटिशियान सोलोंथाइ लानो थाखाय रुम भारा लानानै थाफैनाय अनुष्का सैकिया मुंनि सिख्लानि गोथै सह बोखांनो मोन्दों। गावनि थाग्रा खथायावनो रुमनि बिगोमाजों लोगोसे खामानि मावथिग्रा सासे आइजोखौ पुलिसआ आखायाव लानानै सोंगासिनो होननानै बे समाव खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो हादों। बिग ब्रेकिं निउज, पुलिसआ अफ्रि दैमारिखौ एरेस्ट खालामबाय। सुलुंनि बायदिब्ला बारग' एनडिबि लोगोसे इउटुबार अफ्रि दैमारिखौ एरेस्ट खालामबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला सासे थिकादारनाव नोगोद 40 लाख रां दाबि खालामदोंमोन अफ्रि दैमारिया। बिथांखौ रां दाबि खालामनायनि अजदाव पुलिसआ एरेस्ट खालामो। इउनिभार्सेल शपिं मलनि बिगोमा असिन्त नार्जारिनाव अफ्रि दैमारिया 40 लाख रां दाबि खालामनायाव पुलिसआ अफ्रि दैमारिखौ एरेस्ट खालामो। असिन्त नार्जारिया अफ्रि दैमारिनि हेंथायै पुलिसनिसिम नायबिजिरनो थाखाय गोख्रों दाबि खालामदों। राजखान्थिनि दुंबुर खौरां, बगेराग्रामाव इउपिपिएलनि सुबुंगमा हाबाफोरजों लोगोसे सा 3,000नि बांसिन सोद्रोमाफ्रा जइन जायो। बिटिआर खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै दिनै फगेराग्राम ब्लकनि सिङाव थानाय मुसलमान आरो गुबुन गुबुन हारिनि सा 3,000नि बांसिन सुबुंफ्रा इउपिपिएल हानजायाव जयनिं जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फगेराग्राम पाब्लिक हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव फगेराग्राम ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव खुंफुंनाय सुबुंगमा हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नुजाथिनायाव बिपिएफ एआइडिएफनि माखासे दैदेनगिरिफोरजों लोगोसे खमैबो 3,000नि बांसिन सुबुंफ्रा इउपिपिएल हानजायाव जयनिं जायो। बे हाबाफारियावनो 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी, मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारि, एमसिएलए माधव चन्द्र छेत्री, इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि, आइजो गांखं इउपिपिएलनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म, नेहाथारि फैलाजे बरगयारि, इउपिपिएल माइनरिटि सेलनि आफादगिरि इसुबालि, इउपिपिएलनि मावख' नेहाथारि चिन्मय दे आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। इन्डियान सुपार लिग आइएसएलनि गोनांथार खौरां, बेंगालुरु एफसिआ नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि हेंथायै गोख्रों मोगा-मोगि बादायलायदों। मैया मोनाबिलिनि 8 रिंगायाव गुवाहाटीनि इन्दिरा गान्धी स्टेडियामाव मोगा-मोगि जादों। सुनील छेत्री बाहिनीनि बेंगालुरु एफसिआ न'कर टीम नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि बेरेखायै बे गेलेनायाव मोन्नैबो दोलोआ 1 गल होना ड्र' जायो। बाक्सानि सालबारियाव बिजेपि दोलोनि जथुम्मा, बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारियाव बिजेपि दोलोनि जथुम्मा जाना थाङो। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो आसाम सरकारनि केबिनेट मन्त्रि रन्जित दासजों लोगोसे बाहागो लाबावनो हाबावो मन्त्रि इउजि ब्रह्म, 40 नं पबानिपुर समष्टिनि एमएलए भनिन्द्र तालुकदार, बाक्सा जिल्ला बिजेपिनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे दोलोनि कर्मि आरो रोजा रोजा रायजोनि नुजाथिनायाव जथुम्माया जोबनानै थाङो। बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुम जयै लोगो नांनानै ओंखाम गोरलै जानाय फोरबो खुंदों। आघोन दाननि 9 अक्ट' इंराजि 22 नभेम्बर ओंखाम गोरलै जानाय फोरबो फालिथाय हांमा सापुरि मानिकपुर गोजोनपुर सनालि सापुरि 1 नं सिमेन्ट सापुरि गंबा गामिनि बानजायनायाव ओंखाम गोरलै जानाय फोरबो फालिथायखौ
मैया हांमासापुरि बाथौ थानसालियाव खुंफुंजादों। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव फिरफिलाखौ बिरहोयो बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि जुलेन चन्द्र बर'। फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ गाजा गोमजायै मावफुंखांनायनि उनाव गोथैसि बावजेनो बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि हेमन्त बसुमतारिया। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लानानै सावराय मेलबो लानाय जायो। हाबाफारियाव गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लाफैयो माइदांस्रि बर' गुदि फरायसालि गाहाय फोरोंगिरि बुद्धदेब स्वर्गियारि। हाबाफारियावनो बाहागो लानानै ओंखाम गोरलै जानाय सोमोन्दै माखासे बेसेनगोसा बिबुंथि लाखिनाय जायो। बे हाबाफारियावनो थांखि जानाय बुंथिगिरि महरै बाहागो लाफैयो बड'लेण्ड सेन्ट्रेल कलेजनि बर' बिफाननि लेङाइ बिबुंगोरा स्वर्गे बसुमतारि। हाबाफारियाव थांखि जानाय बुंथिगिरि महरै बाहागो लानानै फरायसानि गोग्गो आखल आखु गियान सोरजिनायाव बिमा बिफा नखर नसुंसेयारि आरो गामिनि मावनां बिबांनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनाय जायो। हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लाफैयो दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि राजेश बसुमतारि। बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि ललित चन्द्र बर'। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारि। हाबाफारियावनो गोबां गेदेमा दैदेनगिरि आरो गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लायो। बाक्सा जिल्ला आवहाथा बर' सुबा गामिनि अनसुलि बसुमतारिया गोमानानै दङ। 12 बोसोर बैसोनि सासे फिसाज्ला आरो 7 बोसोर बैसोनि उन्दै फिसाजो गथ'खौ गारनानै बहाबा दङ। सोरबाफोर बबेहायबा नुसनबायब्ला बेखौ हमनानै लाखिनानै नैबे 69003867 जानबुं अनजिमानि गेजेरजों खोन्थाहरनो थाखाय खावलायहरदों। आखौ नों मोनहैया जाजों दागि हाया फाक्का नों जेबो दागिथार नों खालि आंनो 500 रांल' हर हाया फाक्का। थाखानाय हा हुखौ फाननानै उनाव लान्दा खान्दा जाबालाय आगै। बे हायाथ' आंनिसो। नोंथांनिसो बिदिब्ला नोंथाङा थगायजाबाय। गुन्जेदा नोंथांखौबो अरबावबाय। गुन्जेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय। नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। नों आंखौ होखारामोनब्ला आं दिनै बेबायदि जानो हानाय नङामोन। आंनि बान्दानि जिन्जिखौ बस'आमोनब्ला आंनि मानसि जानायनि सिमाङा जाफुंनाय नङामोन। आंनि नामा हायनास्रि, नोंनियालाय आरो नों बबेनि? आंनि मुङा जोंदाव। आं बम्बेनिफ्राय फैदों। मडेल गार्लफोरनि फट' बुथुमग्रा। आं नोंसिनि फट'खौ जि दाग्रा कम्पानियाव हरगोन। बिदिब्ला आंनि मोनसे फट' खेबबावदे। अके, काम अन। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।